borokni wanchungan tuisi sini bagai borok wanchungai senamui kelangka tabuk je present generation sini duty tamo je borok nerak bonas amna protect khajani ketal sana ta sini hasale koksi tabuk je bosor kelang thangmani abona जों सेफ खायसे सिनि tab questionable दिनै रिजार्भेसन सुनाम खालामखा रिजार्भेसन मेंटेन खायसे गया एडिशन सुनाम खालामखा 6 शेड्यूल abona kaham ka implement solution tabuk जों একটা স্ক্রিপ্ট নিতনো ফানসों সুস খাইমেयाखौ फाइनल खाइमेयाखौ सरकार जों ताबो रिजायाखौ जे बंनि 78 जे सुनाम जागमनि हाइकिं ताबो सलिदों means जों ताबो खायदों ताबो जे एडुकेटेड चलायरो ओ 4 डिजिटल जे 4G नि चलायरो 5G चलायरो ताबो खायदों ब्ले वान चक्राय ब्ले वान चंग नांगौ जों जिनि 4 फादार सिमे ब्लेम खायसुगिया बरक एनाफ जिनि बागै सबा खायगा सबनि बागै आनसे सिनियर लिडार साइकलखा थैरिखलाखा दफार बागै सेक्रिफाइस खायगलाखा TSM नि ngnya फन सकरक ब्रै प्रेसिडेंट आमर करबे चिकन लिडार्स TSM नि सपोर्टार्स र ककजाका थैया जिनि फ्यूचर नि बागै जों दाबो सेफ खायदो आं जिनि TSF जों खायफायो जिनि बिस्कांगो जों गोबां मा स्ट्रागल दंनाय जों वानसगो कायसा प्रब्लेम फैखाय कायसा प्रब्लेम सल्व थाखाय प्रब्लेम फायगला खनै जेफ्रा जों 6 शेड्यूल सानका 6 शेड्यूल ओला चिन्ताय सल्यूशन नों थांनाय फेबा माहाय वानसगो जिनि बुल कायसा जिनि प्रब्लेम फायनाय 6 शेड्यूल परे जिनि फायगा जिनि सीट बार रेखा जिनि कल्चर जिनि ड्रेस नो स्कुल सार्कुलार मा रेखा 1991 नो जिनि ड्रेस गानि फायमानो हनै आबो नोलो ताबुक जों नगै दङ जिनि बिसिङाव जिनि इन्टारनेल जिनि सबायना बागै गोबां मा षড়যন্ত্র प्रपेगेन्डा चलिदों आ जागाव TSF मिडल मेननि मा बासानाय TSF कम्युनिकेटर मांनाय आगिबो उनि फाजा गोबां मा दफाना थानसा खाजिनि TSF याखिलिनि बासाव गोसार माजानि बरक रायबाङै बासाव हायके TSF वानि again and again बार बार चाइटं मानि उलो जों दफाना थानसा खायदो है फेबा आ थानसानो नगै ते अन्य दफानि propaganda बाय जिनि थानसानो सबायनानि बरक बार ट्राइ खायदो जों दिनै नगौ धर्मनि मुङै जिनि दफाना सबायना बागै षড়যন্ত্র আমার পুরা ষড়যন্ত্র চলিদों आबोनि एगेन्स्ट TSF मा बासानाय जेफ्रो दफानि प्रब्लेम आ टाइमाव TSF सब समय स्ट्रंगै बासाय फैयो जों खाथिया गख्रै गोबां बरक जोंनो याखिलि सिनामै जोंनो खिगलाय गलांफोनो TSF अलवेज याखिलि ब सागा कारने बरनो ब गोसार माजानि बरक ब दफाना चापनाय बय जत सवाया नायथो TSF गोसार बासावै ब बरनो सानजा खायनाय अबनो TSF ना आगिन सिनो जिनि कायसा मुट्टु यूनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल ताबुक जे प्रेजेंट लीडर्स रो ननि ताबु रेस्पॉन्सिबल जिनि दफाना साबनानि नन रेस्पॉन्सिबल साइड बाय साइड सरकार बायदि प्रेप फायजामानि आबो जे खरांथि सानबो जिनि रेस्पॉन्सिबल गोबां मा संगठन दङ गोबां मा अर्गानाइजेशन दङ वन बाय वन खरकसा कायसा अर्गानाइजेशन सुनामो बिनि आन्दारनि कायसा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन सुनामो आमा हायगासिं थांनाय 30-40 बोसोर नगि फायजा 30-40 बोसोर न खायजा खरकसा ते कायसा कागलायखा बिनि बुङै कायसा NGO सुनामनाय आ NGO ना आन्दार ते कायसा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन ओंनाय बायनाय ते कायसा आसायनाय ते कायसा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन आमा चलि दंनाय आमरा जों साइड दनानो
kebeng drop sobo for few times peba abos always never kamai kebeng maya sini due generation khanya sini due generation kebeng na bagai TSM je main focus na je main objectives na onye jaga divert khanya bagai amo kaisa ষড়যন্ত্র propaganda আমরা जों सिना नांनाय to officer जों to businessman जों जों TSM no होजन फायो आरो TSM खाने always self confident वाशो सिन खा पायो जों खाइ फाइगा अमा हाय जराव TSM नि TSM ना साफ्रोम सुबाइजा गोबां मा फेक केस रो सिन लिडार सा कमाय थामायगा अमा हाय जराव जों दिनि जों मा हाय के फ्रेशर्स खाइमा फाइगा 300 जन 400 जन बरक बाय बुखा बाया जों कन्टिन्यूस ना मोचिनि फोकस ना जों मेजर जे ऑब्जेक्टिव जों फोकस kai फै जों दिनै नगो दाबो जे प्रेजेन्ट सिचुएशन कायसा मन्त्रीनि स्टेटमेन्ट नुखा थानाय 2-3 दिन सिगां ओ सरकार फायै प्रेजेन्ट सरकार फायै त्रिपुरा सारा बेबाक ना मानबाय खेबो बेबाक ना मानबाय क्या फ्रन्ट लाइन त्रिपुरा नि जे टप न्यूज पेपर न काजा मिनिस्टर कक्स बेबाक ना मानबाय क्या जों वानसो माना आगिनि सरकार जों बरक न चेन्ज खाइमाखले जिनि देश जे मानथाय जिन जे राइट आबनो जों फेरक माने नै वानसो मान फेवर 7-6 years सोलि जों 5 years gone सुरतामु खाइलै आस्तबल माथो फादारनि सिंगारंग तबै रसाब्रिबो फुड फेस्टिवल सुनामो जनजातिनि मुंगै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट मैक्सिमाम रां न फेस्टिवल खाइदिनो रां बायजाक ना बरफ जे आ जगह रिजर्वेशन रोस्टर पॉइंट खाइनानि कोनो सिया सुर फेस्टिवल आमाय फेस्टिवल जों सिनि पाब्लिक सुनाम दंले अब हाइकने बने टाइम अब हाइकने बरक टाइम पास खाइजो फेबा जे नि डिपार्टमेंट नो दिस ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नो हजार एवरी ईयर स्कॉलरशिप माया स्टूडेंट्स रो थाङै 10-12 बार थाङै आरो डेपुटेशन नांगौ आमनि परिबेश सल्यूशन नैया हजार चराय रो रुस्तार मेंटेन खाइजगिया मिनानि न्यूज पेपर नङानि जिनि विद्युत मन्त्री रतनलाल नाथ तथ्य अनुसारै सांबादिक सम्मेलन खाइफो त्रिपुरा लास्ट 5 years 15,168 जन रेगुलर चाकरी रिजाखा लास्ट 5 बছर तथ्य अनुसारै त्रिपुरा 69,000 रेजिस्टर खाइजाक नेशनल एम्प्लॉय पोर्टल रेजिस्टर 69,000 हम भाई के वो रिजल्ट आं नुवानसो का 15,000 15,000 चाकरी रिबा जगह जिनि जे रोस्टार जे मेने 31% खाइसे एटलिस्ट 5,000 माना खलायो ट्राइबल वेलफेयर संनाय बिने रोस्टार मेने संनाय आंले नुकिया जिन थारे नुकिया मैक्सिमम 1,500 থেকে 2,000 बिसोरसिम साख्रि माया परिजाक 69,000 सिना एलिजिबल कैंडिडेट दङ बिनि तथ्य अनुसारै आम हाइके जों डिप्राइभ खाइदों आ जागा चिनि मिनिस्टार सिनि जे मिनिस्टार बेबांना माखाय सानाय थुइ दङ रोस्टार साबा मेंटेन खाय कुनो सिया जास्ट फेस्टिवल चलছে अपने बागे टीएसएम नि रेस्पॉन्सिबिलिटी जिनि जे ओ जे जिनि राइट न शान्तिनि जिनि माइन्ड डाइभार्ट खाइना बगै जे धर्मनि मुंगै जों सिगांनो जे कायसा षड़यन्त्र अमबनि कायसा कटाल जे थ्योरी आमाय जों सिगांनो नुकजा ओ जराव देशखौ टेकफुली टेक्निकली सामु मा खाइनाय जिनि मेन फोकस दङ जों मा तरिनाय जिनि मेन ऑब्जेक्टिव जों फोकस मा खाइनाय by side in society je omhain tomoni nakase oma ha आज leadership kong masanai
जों रिगेने गानखानो चिनि थांजाङै थाखा चिनि वान समनखा जों कक थाखा थांजाखा आचलखा चिनि थांजांखा आबैयाखौ चिनि लामा हासालमा जों दा फानो चिनि कक सामानो 68 निसिमी DSF DOKS বিভিন্ন রিজনাল পার্টি কক বরক সামানো রুমন স্ক্রিবাই সানানি সারিनानै थों नै কক सालाय दाबि दुमानि ताबुक पर्यन्त जों आबनो রুমন স্ক্রিবং खाहान्दै मायाखौ अ आन्दोलन अ सभाव स्टुडेन्ट जुरालो भाबे सभामा खायनाय बलनि लगेव जों जल तो दंगया आजक जाग्र ताइबो मानाय थियाबा अबनो जों नरतानि फियाबा अब गलाइसा आगिनि साइफानो ताबो सिताइबो कुटुक एकदम कुटुक ताबो आगिदे 68 निसिबे खाइ फेमानि যদিও जों বিভিন্ন দুর্দশা বা বিভিন্ন কষ্ট মানে ফাইবানো তাবো তাইবো কুটুক ताबो निनि सोलाय बैनि फाइनाय रक आब्रक ताइबो सिजाक अ सिजाक नाय रनसाय ताइबो सिजाकनि जों जबाव नखारा नाय तबे चिनि जे नाहार मुं जागाव जों सगै मानाय